सोरबाफोर आसाम प्रदेश BJPनि सोद्रोमा जानो लुबैदों नामा? जुदि जानो लुबैदोंब्ला नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्ला बुजिगोन माबायदिहाय आसाम प्रदेश BJPनि सासे मावथि सोद्रोमा जानो हागोन। आंनि बड'लेण्ड टाइगारखौ सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेलखौ प्रेस खालामनानै हो, अब्ला नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ खम समनि गेजेरावनो मोनगोन। सोरबाफोर जुदि आसाम प्रदेश BJPनि मावथि सोद्रोमा जानो लुबैदों नामा? जुदि जानो लुबैदोंब्ला नोंथांमोना मोनसे फन खालामनानैनो आसाम प्रदेश BJPनि सासे मावथि सोद्रोमा जानो हागोन। फन नाम्बारा जाबाय 8980808080। बे फन नाम्बाराव नोंथांमोना मिस कल होयोब्लानो सासे BJPनि सोद्रोमा जानो हागोन। नाम्बारा जाहैबाय 8980808080। बे फन नाम्बाराव नोंथांमोना मिस कल खालाम, अब्लानो नोंथांमोना सासे BJPनि मावथि सोद्रोमा जानो हागोन। 2021 मायथाइयाव आसामनि जा विधान सभा इलेक्शन, बे इलेक्शनखौ बिथांमोना लक्ष्य लाखिनानै बे हेल्प नाम्बारखौ बिथांमोना फोसावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामखौ जौगाखां होनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों होननानै बिथांमोना निउसाव फोरमायनाय जादों। आसामनि मुख्यमन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनि दैदेननायावनो 2021 मायथाइयाव फिन BJP सरकार जागोन होननानै BJPनि नेताफोरा निउसाव फोरमायनाय जादों। बिथांमोना 2021 मायथाइनि इलेक्शनाव 100+ सिट देरहानायनि बिथांखि लादों। बेनि थाखायनो बिथांमोना जोबोर खस्थ' खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। BJPआ 2021 मायथाइयाव जायखिजाया राहायै 100+ सिट लानानै देरहागोन होननानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव। बेनिखायनो सोरबाफोर जुदि BJPनि सोद्रोमा जानो लुगैयोब्ला आं खोन्थानाय जा नाम्बार, बे नाम्बाराव नोंथांमोना गावनि फननिफ्रायनो मिस कल मारिनानै सासे BJPनि सोद्रोमा जानो हागोन। बिथांमोना 2021 मायथाइयाव लक्ष्य लाखिनाय जादों डक्टर, इन्जिनियार, उकिल गासैबो बिथांमोननि नैबे नाम्बारखौ डायेल खालामनानै बिथांमोननि सोद्रोमा जानो हागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। गोजोन्थों।